हेलौ लोगोफोर, बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय। ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे आपडेट भिडिअ लाबोदों। बे आपडेट भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर, देग्लायनि फैनो गोनां आबुं बर' सावथुन गाब गैयै जायख्लं बिनि सायाव सावरायगोन। लोगोफोर एसे साननि सिगां जोंहा आब' संगिनानि मोनसे खानाय सिनजानाय फट'आ ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो। बेनि गेजेरावनो सोरबाया मोजां कमेन्ट, सोरबाया गाज्रि कमेन्ट होगासिनो। नाथाय बाथ्राया बिदि नङा जे लोगोफोर, आंनि मिथिनायाव बे सावथुनाव रियेल केरेक्टार दिन्थिनो थाखाय बेबायदि सिनजादों जानांगौ। नोंथांमोना बे सावथुनखौ नायब्लासो बुजिगोन। बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों मुलुग बर' आरो डिरेक्ट खालामदों बयजोंबो सिनायजानाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा संगिना ब्रह्मआ। आरो बे सावथुननि ट्रेलारखौ बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन। बे सावथुनाव गोबां गोजाम आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन लोगोफोर। बे सावथुनखौ दिन्थिनो थाखाय बुकिं सोलिगासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। लोगोफोर, दिनैनि आपडेटआ बेनोमोन। गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनाय थाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर।